नागिरदों देखायथ'ला आं बेखौ बारा ओइसाय दङ जोंनि संबाय थानाय पार्टिफोरा खुलुमबाय आंनि जोंनि सिमोन दैमानि हाजो खर'आव दंफैयो जों दा बेखौ नुखादों जानांगोन सोर दुगैनो नागिरदों बेसोरा बेरे फुंजानि बेदर रोगानानै दुगैनो मोनाखैनो दा नोंथांमोननोथ' दुगैनायखौ देखायनो हाला नोंथांमोना नायलांबाय दा भिडिअखौ मा जालाङालाय आरो नोंथांमोननो देखायनाय जासिगोन दै मा बेदर संदों सङाखै नोंथांमोना नांलायबाय थाबानो जाबाय बिथाङा दुगैनो नागिरदों देखायथ'ला आं बेखौ बारा ओइसाय दङ जोंनि संबाय थानाय पार्टिफोरा नोंथांमोना अब्ला नायलांबाय थादो मा संदो सङाखै नोंसोर देखायलांबाय थानोसै आरो लोगोसे मानसिफोरखौबो देखायजोबना होगोन आं जोंखौ पन्सायत सेक्रेटारिखौ लानानै मुखुबबो जाहैखानांसिगोन आरो जोंथ' थांनाय बोथोरनिफ्राय दाबो इयुनावबो जेराव जोंनि रायजो जानाय हालोदखौ नायनानै थासारिखौ नायनानै जोंहा ज' खामानि मावबोनाय Yeah.